आमेरिकायाव गोमोरनो रोङै अरनि सागोर फैदों। गोबां सम्पथिफोरा नस्थ' जाबाय। गोबांनि न'फोरा खामजादों। लाख लाख सुबुंफोरा गावनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादों। साफ्रोम फोथायारि नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय आमेरिकाया अरजोंनो साग्लोबसारजानानै थानो गोनां जादों। आमेरिकायाव गोमोरनो रोङै अरा साग्लोबगासिनो दङ आरो बे जाथाया दिनैसो जादों, दासो जादों बे नङा। बे जाहैबाय थांनाय जानुवारिनि 7 खालारनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिगासिनो दङ। केलिफर्नियानि लस एन्जेलिस होननाय जायगायाव एबा सिटियाव बे जाथाया जागासिनो दङ। गोबां न'खौ खामग्लिजोब्बाय, गोबां हाग्रामाखौ फोजोबलांजोब्बाय, गोबां सुबुंफोरा न'निफ्राय खारनो गोनां जादों, लाख लाख मानसिफोरा साइड जानो गोनां जादों। नङाब्ला मानसि जाथों, न' जाथों, जिब जुनार जाथों, गासैखौबो बे अरा खामग्लिलांजोबगोन। अनजाग्रा प्रियफोर, येस बेबायदि रादाबखौ नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लाना फैदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय हादरा बुहुमनाङैनो सिनाय मोनजानाय, जाय हादरा बुहुमनाङैनो सुप्रिम पावार, बयनिख्रुइबो गोहो गोरासिन हादोर होननानै मोनथियो, बे हादोराव दिनै अरा बे हादोरनि मानसिफोरखौ सिगिग्लुंजोब्बाय। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों एबा बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौसो मोनथिहोनो हास्थायदों, बे जागोनखौ, आमेरिकायाव बे अर फैनायखौ गोदोनो जिसु ख्रिस्ट'आ बाइबेलाव बुंखानानै दोनदोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेसो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ बुंनायनि सिगांनो, बाइबेलनि गासै बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगांनो, बेखेवना होनायनि सिगाङावनो नोंथांमोननो आमेरिकायाव जानाय जिहेथु अरनि सागोर, गोमोरनो रोङै अरनि सागोर, बे अरनि सागोरखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव आं जोबथा फारसे बाइबेलाव बुंथिनानै दोनखानाय जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ बे आमेरिकायाव जानो गोनां बे जाथायखौ बुंनानै दोनखादोंमोन, बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन। दे अब्ला प्रियफोर, बे रादाबखौ नोंथांमोना नायग्रोदो। ये आग अमेरिका के इतिहास की सबसे भयानक आग है। दावानल ने दुनिया की महाशक्ति को दहला दिया है। तबाही की आग विकराल रूप लेती जा रही है। ये तस्वीरें गवाही दे रही हैं कि मौत की हवाओं ने अमेरिका को बेबस कर दिया। हाहाकारी लपटों का कहर अब हॉलीवुड तक पहुंच चुका है। अमेरिका में लगी आग से हाहाकार मचा हुआ है। कैलिफोर्निया की आग में 5000 इमारतें नष्ट हो गई हैं। 50 अरब डॉलर का नुकसान बताया जा रहा है। अमेरिका ने पहले इस तरह की भयानक आग कभी नहीं देखी। इस वक्त अमेरिका के लिए एक एक मिनट भारी है। एक एक जिंदगी बचाने की जद्दोजहद चल रही है। कैलिफोर्निया इतिहास की सबसे डरावनी आग का सामना कर रहा है। आग के भयानक लपटों ने हर उस जगह को घेर लिया है जहां जिंदगी की संभावनाएं हैं। यही वजह है कि लोगों की जान बचाने के लिए अमेरिकी प्रशासन ने एड़ी चोटी का जोर लगा रखा है। 7 जनवरी को पैसिफिक पैलिसेड से शुरू हुआ ये अग्नि तांडव इस कदर विकराल रूप ले चुका है कि अमेरिका का सारा सिस्टम इस आग के आगे धराशायी हो गया। ये डरावनी लपटें ऐसा रूप ले चुकी हैं कि मानो सब कुछ छीन लेना चाहती हैं। यही वजह है कि करीब 1,80,000 लोगों को घर खाली करने के लिए आदेश जारी किए गए हैं। दावा किया जा रहा है कि इस आग की वजह से 60,000 से ज्यादा इमारतों को खतरा है। आग के असर का हाल ये है कि अभी तक 1,80,000 लोगों को जगह छोड़ने को कह दिया गया है, जबकि 2 लाख लोगों को तैयार रहने के लिए कहा गया है। अजीब बात लगती है, लेकिन सच यही है कि कैलिफोर्निया में आग लगना नई बात नहीं है, लेकिन इस बार सर्दियों में आग लगना सभी को चौंका रहा है। फिलहाल तो यही अनुमान है कि आग बिजली की तारों की वजह से लगी होगी, लेकिन पूरा सच तो जांच के बाद ही सामने आ पाएगा। फिलहाल तो प्रशासन का ध्यान बचाव कार्यों के साथ आग को रोकने पर है। एक्सपर्ट्स का मानना है कि आग के भीषण हो जाने के 3 कारण हो सकते हैं। इस आग का सबसे ज्यादा असर लॉस एंजलिस में हुआ है, जहां तबाही और बर्बादी इस कदर हुई है कि दावा किया जा रहा है आने वाले कई सालों तक इस नुकसान की भरपाई मुश्किल है।
इस भयानक आग का खतरा सिर्फ आम लोगों पर ही नहीं बल्कि वीवीआईपी भी इस कुदरती त्रासदी का शिकार हो रहे हैं। कई हॉलीवुड कलाकार अपने घर छोड़ चुके हैं, जबकि बहुत से कलाकार ऐसे हैं जिनके लिए घर को खाली करना मजबूरी बन चुका है। सवाल तो ये भी है कि आखिर हर साल अमेरिका को आग के इस रौद्र रूप का सामना क्यों करना पड़ता है? क्यों कैलिफोर्निया ही सबसे ज्यादा आग की घटनाओं से प्रभावित होता है? इसे समझने के लिए हमें कुछ बेहद अहम बातों को समझना जरूरी होगा। दरअसल कई फैक्टर माने जाते हैं, लेकिन सबसे ज्यादा असर माना जाता है उन हवाओं का जिन्हें यहाँ मौत की हवाएं कहा जाता है। सेंटा एना यानी वो गर्म हवाएं जो आग को फैलने में मदद करती हैं। कैलिफोर्निया की शुष्क और गर्म मौसम में ये हवाएं और घातक हो जाती हैं। नमी की कमी और बढ़ा हुआ तापमान सेंटा एना के लिए एक मुफीद माहौल तैयार करता है और इसके अलावा इन हवाओं की रफ्तार मुसीबत को और बढ़ा देती है। ये हवाएं शरद ऋतु की शुरुआती पड़ाव पर चलती हैं। ये हवाएं न सिर्फ तापमान में इजाफा करती हैं बल्कि जंगल में लगी आग को भड़काने में इनकी भूमिका अहम हो जाती है। लेकिन एक सवाल ये भी है कि आखिर सेंटा एना हवाएं कैसे बनती हैं? विज्ञान कहता है कि सेंटा एना हवाएं तब बनती हैं जब कैलिफोर्निया और ग्रेट बेसिन क्षेत्र में एक हाई प्रेशर सिस्टम विकसित हो जाता है। ये प्रेशर सिस्टम ठंडी हवाओं को नीचे की ओर खींचता है, जिसका असर ये होता है कि तापमान में इजाफा होता है। जब ये हवाएं पहाड़ों और घाटियों से गुजरती हैं तो हवा तेजी से नीचे की ओर बहती है, जिस वजह से हवाएं कंप्रेस होती हैं और उनका तापमान बढ़ जाता है और ये शुष्क हो जाती हैं। आग को मदद करने वाली ये हवाएं पूर्व से पश्चिम दिशा में यानी इनलैंड एरियाज से प्रशांत महासागर की तरफ बहती हैं। खास बात यह है कि ये हवाएं सामान्य तटीय हवाओं के बहाव के विपरीत दिशा में चलती हैं। यही वजह है कि इन खतरनाक हवाओं को डेविल्स विंड भी कहा जाता है, क्योंकि इन हवाओं की वजह से एक छोटी सी चिंगारी भी भड़क उठती है और एक चिंगारी ही कैलिफोर्निया के शुष्क मौसम में भारी तबाही की वजह बन जाती है। अनजाग्रा फोथायारिफोर नोंथांमोना गावनि मेगनजों नुनो मोनबाय आमेरिकायाव अरा माबायदि खामगासिनो दङ, अरनि सागोरा माबायदि बोहैगासिनो दङ आरो माबायदिहै खामग्लिगासिनो दङ नोंथांमोना गावनि मेगनजोंनो नुदों। जाय आमेरिकाखौ गासै बुहुमनि मानसिफोरा गियो, जाय आमेरिकाखौ सुप्रिम पावार गोनां मोनसे गोहोगोरा बोलोगोरा हादोर होननानै बयबो हादोरफोरा गियो, नाथाय बै हादोरखौ दिनै बै अरा सिगिबाय, अरा बिसोरखौ फेजेनदों। अनजाग्रा प्रियफोर आमेरिकानि गासै गोहो बोलोफोरा खामानि गैयि जादों। आमेरिकायाव नांगौ बायदि टेक्न'लजिनि गासैबो दङ, नाथाय बिथांमोननि टेक्न'लजिफोरा मोनसेबो खामानि होआखै, बे अरखौ खोमोरनो हायाखै। अनजाग्रा प्रियफोर मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिबावगौना? जि अरा जि जायगायाव नांदों बे जाहैबाय गोबां मोनसे समायना जायगामोन, थावनिमोन आरो गोबां फेमास मोनसे थावनि, आरो जि थावनिखौ गोबां मानसिफोरा हलिउडनि मोनसे जायगा होननानैबो मोनथिगौ। येस, जायफोरा फिल्मफोर नायबाय थायो बिथांमोना मोनथिगौ हलिउड होननाय मोनसे फिल्म इन्डास्ट्रि दङ, आरो बे फिल्म इन्डास्ट्रि जेरावहाय आमेरिकानि लस एन्जेलिस जायगा दङ, बे जायगायावनो अराबो नांदों आरो गोबां एक्टर एक्ट्रेसफोरनि जिथु न'फोर दङमोन बेफोर गासै न'फोराबो खामग्लिजादों। अनजाग्रा प्रियफोर एथ'ग्राब गिदिर अरा मानो जायगा मोनखो? सरासनस्रायै बे थावनियाव गरमनि बोथोराव, गरम बोथोर समाव नर्मेलि गोबां जायगायावनो अर खामनाया सरासनस्रा सोलिबाय थायो, नाथाय थान्दा बोथोराव गोजां बोथोराव बेबायदि अर खामनाया बै जायगायाव जायाखैमोन, नाथाय एबारनो सेथि जादों आरो जिबायदि जादों गोबां गिथावनायै जादों। गोबां लाख लाख मानसिफोरा खारनो गोनां जादों, गोबांनि न'फोरा खामग्लि जादों, गोबांनि धोन दौलतफोरा नस्थ' जादों आरो गोबांनि बेबायदिनो पार्सनेल बागानफोर दङमोन, पार्सनेल मोनसे गिदिंग्रा थावनिफोर दङमोन, पार्कफोर दङमोन, बेफोरबायदि गासै जायगाफोरावबो खामग्लिलांजोबजाबाय, अरा गासैखौबो नस्थ' खालामलांजोबबाय आरो नस्थ' खालामलांगासिनो दङ, दासिमबो बे अरखौ खोमोरनो हायाखै। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जुदि गुबुन गुबुन प्लेटफर्मफोराव बे रादाबखौ नोंथांमोना नायगासिनो दङब्ला गोबां रोखोमनि मानसिफोरा गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंदों, नाथाय अनजाग्रा प्रियफोर आं बैफोर गासै बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै। बे अरा मानो जादों, मानो जोंदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आङो संसारनि बायदि बुंनो नागिराखै, बबेबा मुस्लिम धोरोमनि बायदि बुंनो नागिराखै, बबेबा हिन्दु धोरोमनि बायदि बुंनो नागिराखै, नाथाय आङो बे अरनि सोमोन्दै बाइबेलनिफ्रायसो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर जि अरा आमेरिकाखौ खामग्लिगासिनो दङ बे अरनि बिसय जिसु ख्रिस्ट'आ गोदो गोदायनो लुकासनि 21:20 सिरियाव बुंनानै दोनखादों। बेनो जाहैबाय गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन, बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राखौ, बे जि जानाय जाथाय आमेरिकायाव दिनै जागासिनो दङ, अर खामग्लिनाय जादों, अरनि सागोर फैदों, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गोदोनो बेखौ बुंखादों। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन, गिथावथाव जाथायफोर जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ मुं होखादों। अर जागोन बेखौ बुङाखै, नाथाय गिथावथाव जाथाय जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राया मानो फैदोंमोन? बे बाथ्रा
बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ माब्ला बुंनो गोनां जादोंमोन, मानो बुंनो गोनां जादोंमोन? बे जाहैबाय जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन आं थांफिननोसै, जि जायगानिफ्राय आङो फैदों बै जायगायाव थांफिननोसै, आं सोरगोनिफ्राय फैदोंमोन सोरगोआव थांफिननोसै आरो आङो सानसे फैफिनगोन। बै समाव जिसु ख्रीष्टनि सेलाफोरा सोमोनांदोंमोन। जिसु ख्रीष्टजों लोगोसे सेलाफोरा थांफानो नागिरदोंमोन, नाथाय जिसु ख्रीष्टआ बुंदों आं नोंसोरखौ लांनो थाखाय उनाव फैफिनगोन। आरो बै समावनो जिसु ख्रीष्टनि सेलाफोरा सोंफिनबावदों नों माब्ला फैगोन? फोरबो नों माब्ला फैगोन होननानै सोंदोंमोन। बै समाव जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो बेबायदि फिननाय होनायसै, आं गावबो मोनथिया आङो माब्ला फैफिनगोन, आरो सोरगोआव थानाय आरफोराबो मोनथिया, केबल मोनथिगौ आंनि आफायाल'सो आङो माब्ला फैगोन। नाथाय आङो नोंथांमोननो माखासे सिनफोरखौ होगोन, आंनि फैनायनि सिगां सिगां बेफोर जाथाया बुहुमाव जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो बुंनायसै। बांग्रिं जागोन, जेरावबो थैम्रंनाय जागोन, आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन, आरो गिथावथाव जाथायफोर जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो मोनथिनायसै। अनजाग्रा प्रियफोर, आमेरिकायाव दिनै जानाय जि जाथाय, गिथावथाव जाथाय, जि अरनि सागोर जादों, बे गिथावथाव जाथाय नङाने अनजाग्रा प्रियफोर? बे गिथावथाव जाथायनि बिसय बाइबेलाव बुंनानै दोनाखैने, जिसु ख्रीष्टआ बुङाखैने? अनजाग्रा प्रियफोर, निस्सय बे गिथावथाव जाथाया जिसु ख्रीष्ट बुंनाय जाथायानो, जेरावहाय गोबां लाख लाख मानसिफ्रा खारनो गोनां जादों, गोबां व्यक्तिफोरनि धोन सम्पतिफोरा नस्थ जादों, गासै टाउन सिटिया नस्थ जादों, खामग्लिजोब्बाय। बे गिथावथाव जाथाय नङाने? आरो गोबां मानसिफोराबो थैनो गोनां जादों। बे गिथावथाव जाथाय नङाने अनजाग्रा प्रियफोर? बे गिथावथाव जाथायखौ जिसु ख्रीष्टआ बुङाखैने? आंनि फैनायनि सिगां सिगां बेफोर जाथाया जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ बुङाखैने? जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै गोबां जायगाफोराव, गोबां हादोरफोराव, गोबां ओनसोलफोराव गोबां गिथावना गिथावना जाथाय जागासिनो दङ। 2025 जेब्ला फैबाय, अब्लानो लोगो लोगोनो गोबां जायगाफोराव गोबां रोखोमनि गाज्रि गाज्रि जाथायफोरा, गिथावना गिथावना जाथायफोरा जादों। 2025 1 जानुवारि 2 जानुवारि मोननाय लोगो लोगोनो बांग्रिं मावबाय। गोबां जायगायाव खैला खनियाव गुदुंफोरा बन्द जाबाय। गोबां जायगायाव सोमोनांथाव खामानि जादों। राजस्थानाव सोमोनांथाव खामानि जादों। ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां धारणाफोरा गोबांनिख्रुइ गोबां फैगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरो जिसु ख्रीष्ट फैफिनगोननि मोनसे सिन नङाने? बेफोर जाहैबाय जिसु ख्रीष्टनि फैफिनगोननि सिन। दा बेयावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरा फोथायनायाव बोलोगोरा जानांगौ आरो इसोरजों लोगोसे नांथाबनानै थानो नांगौ, मानोना मुगाया खाथि जाथारबाय। दे अब्ला प्रियफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों जों जेन सांग्रां जानानै थानो हायो, बे ओंथिखौ लानानै बे रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैदोंमोन। जों जेन आत्मिक जिउआव बोलोगोरा जायो, जों जेन सांग्रां जानानै थाबाय थानो हायो, मानोना जिसु ख्रीष्टनि फैगोन मुगाया खाथिनिख्रुइ खाथि जाथारबाय। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। नाथाय जोबनायाव खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो, आरो सानोब्ला बे भिडिअखौ गुबुननोबो मोनथिहोनो होननानै नोंथाङा शेयार खालामदो। दे अब्ला प्रियफोर, बेसेनोसै। थेंक इउ।